जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिसानि बैसागु सम मोनसे मा होनो भिडिअ शुट जाबाय थादों आरो दिनै सेकेन्ड डे मैया एक्टर एक्ट्रिसफोरनि सिना जोब्बाय दिनै ग्रुप डान्स ओमफ्राय आंनि एसे लिपसिं दं आरो स' एसे मा होनो माबाना होनोसै शुट लाना होनोसै नामा सिख्लाफोर मोसाखांबाय जिरायगासिनो नै मोसाखांबाय हेल' जों देलायना फैबाय आं हारसिं देलायदों ब्लग लादों आंखौ नेगासिनो नै जोंहा आदामोना सारमोना होनदों हारसिं देलायना फैबाय आं जोबसिगोन नामा नै जोंहा सारा जिरायना दं मोजां ना सार औ दिनै लास्ट ना जोंहा सुदा औ मैया फार्स्ट हादों दे जोबखासिगोन ना औ जोंहा समायनानि लोगो नै आदा बेस्थ'थार ने आदा बेस्थ'थार बेस्थ'आनो नै माबा सिन नाम्बार लिरनो नागिरदां औ दे सिलेटआवसो ना औ सिलेटआव रिपर्टआ माने बायबायना औ थिगानो दे नै जोंना आब'मोननाव लादों आरो जोंनि रौतायावनो आरो मन्दिरा दाखालि बावैसो गोदान लुदों हारसिं देलायदोंहाय लोगोफोर मेकआप मेन गैया समायना हेल' ग्लासाव नुलायलायदों नै जोंहा केमेरामेन फंबाया बबेनि फंबाया माजबाटनि ना दिनैसो फार्स्ट टाइम नुदों मा नाम सनित बसुमतारी दैमारि थानोसै नै आदाया मेथाइखौ सोर खनदोंमोनलाय माइकेलजों एलिसाना सिस्टार एलिसा माइकेल फंबायजों ओंखायनो समायनाथार बिहामजो रानि बायदिसो नुबाय आं ना उनु बिहामजो रानियानोसो नुबाय आं मुकुन्द हारसायाव लिरदों आं बर'आव ट्रेन्सलेट खालामदों ada जोब्बायना शुटिंआ आं सानखादोंमोन नै आब'मोनखौ लानो हागोन आं बोराय बुरिनि सिन दंबावोनो लोगोफोर दा जोब्बायमोन दाथ' थाबनांसिन दसे जायो नामा ओमफ्राय केमेरानि स्टारबा थांजागोन आरो नै जोंहा आब' आदामोनाबो मा होनो गुमैमोनाबो सिनाव दं आरो ना बैसागुनि मा सिन मोनदों आदामोना औ दंबावो ने मोजाङानो जागोन आंना जोब्बाय आदा नै जोंहा मादै आदै बिसोरबो मा होनो बैसागुनि मा होनो भिडिअ'हाय पार्ट दं आरो ना सिन दङ दा खुलुमबाय जोंनि खाथिनिनो मादैखौ खानाय गोमोन खालामना होदों आब'आ नालाय मादैया खानायानो मोनाखै गोमोन खामजाबाय दिनै भिडिअ जेबो नङा दे दसेल' ना पाउडारसो फुनदों औ दानाथ' सिख्लायावनो खानाय मोनो मादैया मालाय नै खानायानो मोनाखैमोन ओंखायनो मा होनो पाउडारजों गुफुर खालामनांबाय आरो ना जासिगोनदां जासिगोन बे जासिगोन दा मोखांखौ खानायखौलाय एसे खानाय गोमोन खालामदों जोंहा मालानिफ्राय बोराय बुरि सिनेमा खालामाब्रा खालामदावनांगौलै होमबासो देनां नायनो मेम'रि थालांगोन ना गुमै औ बै मादैनिखौ एसे बिलिर नांगौमोनदां आरोबाव एसे बिलिर बावनांगोनदां औ बिलिर नांगोनदां प्लेन औ आखायाव एसे लाफ्रामनानै लगायना होदो आरोबाव
एसे ना गुफुर बायदि नुथारदों इलाय जासिगोन nggak eri lanang itu lon देनां नायनो ना गुमै बैसागु बारग'लांबा नायनो लुगैगोन ना बैसागु जानाय सुद लादों लोगोफोरनि आबै आबौनि आबै आबौ गोथाव मोनदों बेदरा जोब्बाय मा दे जोब्बाय जुमाय दङ दे लोगोफोर दैसो लोंदों मादैमोना दैजों बेदर भाजा BWISAGU Rongga Karya Zabaikan Boria Innova deh kita harus jengkel naiko oh gue nyabar sini ngeladeran yang rip sini langde Boria oh Boria deh sudah जोब्बाय लोगोफोर जोंनि उदालगुरि आर्टिस्ट एसोसिएशन माने बिसानि मारि खानसै नामा ओइ जोब्बाय लोगोन ना लोगोन दा औ जोब्बाय ना सुदा औ जानायफोर माबाफोर लाहार फाहार दं नामा जानायाथ' जोबनायनि मोनजानांगौ जागोन
खाना जाहैसै सानसेनि ओंखाम जानोसै ना मोनानानै माने बहुत लेट जाबाय सानसुनि ओंखामा उफाय गैया एसेखौ खस्थ' लाखानांसिगोन दायो ओंखाम जानो थांसिगोन आरो ना ओंखाम जानो Direct आरो बियो Kameramen. बिदिजों दसे बाय बाय होनदो आगैमोन मोसानायनि उन उन एसे मोसाफाबाय आंबो रोङाबाबो आखाइखौल' सोमावथारो होनदों जानजियानो बायथारा फलाय दसे दोनना फैला जोंखौ आदा अननानै गाखोखाबाय मालाय बेयावसो फैदोंमोन आरो जोंहा गाखोबाय मालाय ओइ दे थ'द' दसेल' ओरैनो 5 मिनिटल' ओंखाम जाहैनोसै लोगोफोर ओइथिं तेजपुर लाइनाव ओइ सुनि मन्दिर खाथियाव दां औ पुर्णिमा हटेलाव पुर्णिमा हटेलाव सुदा जोब्बाय लोगोफोर जोंनि बिसानिया उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसा आर्टिस्ट एसोसिएशननि बैसागु भिडिअ शुट लादोंमोन आरो मैयाजों दिनैजोंखौ दिनै जोंनि सिगां आरो सानदोंमोन आं थायानो हनै रानलायलायनानै फैदों आरो ना शुटआवहाय मानोबा थांफानो नागिरखो एसे लिपसिं दंमोन आंनि ओमफ्राय एसे ग्रुपजों मोसाफाबाय आरो ना ओमफ्राय दायो जोङो पुर्णिमा हटेलाव ओंखाम जानो थांगासिनो मोनाबाय बेटारि गारि गाखोलायनानै माखासे गारियाव थांबाय मालाय गोजानफोरनिफ्राय फैनायफ्रा कारजों थांबाय बाइकजों थांबाय जोंहा बेटारि गारिजों फैबाय ओंखाम जानोसै रानि मा नाम नोंना रैसुमै बसुमतारी ब्रह्म दानि पुर्णिमा हटेलाव ओंखाम जागोन आरो ना जोंनि ग्रुपआ दायो माखासे हाबहैग्रोबाय जों दासो फैदों आरो ना आयौ गोजौथार औ जाहांबाय नै औ अबाव जिरायगोन इयावनो जिरायनोसै ना इयाव सोरबा दं अ इयाव जिरायनोसै ना बिथिं फैदो आब' नै जालायलांबाय मालाय फंबायमोना नै आदा मोना इयाव जिरायदों जों उखैयाखैलाय माबा फैबाय एसे खानो नागिराखै ने औ खेंख्रा हासो